खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना सोंहरगासिनो जे लावदुमा मा गिफ्ट होखो गिफ्टनि बागै भिडिअ मोनसे बानाय बेबायदि होननानै स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखौनो दिन्थिगोन होननानै सानदों ओमफ्राय दा आरो सोरबा सानलायगोन जे आं शो अफ खालामदो गावखौनो देखायदो मादो होननानै whatever बाट आङो नोंथांमोनजों जीवनावबो बेफोरबायदि शो अफ खालामनानै आं दिन्थिया आं जास्ट नोंथांमोनखौ आंनि फेमिलि जिहेतु आंनि इउटुब फेमिलि माने आं गासिखौबो शेयार खालामो नालाय आंनि सुखु जा दुखु जा आंनि रागा जोंनाय आंनि मिनिनाय गासिखौबो आं नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामखायो जिहेतु बेखायसो आं शेयार खालामो जुदि बेनि उनावबो जुदि सोरबाफोर जुदि सानो जे शो अफ खालामदो एज इउ विश दिनैनि भिडिअआवहाय आं बेखौनो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नैबेलाय आं दायो दिन्थिनोसै आंनि खजानाखौहाय नैबे बाक्सआवनो दङ आंनि जिमानखिनि फैसा जिमानखिनि सना रुफानि बे बाक्सआवनो दंजोबो आंनियावहाय नोंथांमोना दायो नुगोन बेसे बुरजा फैसा दङ आंनियावहा आरे मात्र एसांखिनि फैसा दङ जायगायाव नायनाय 20 टाका आंनि फैसा जमा दोननाय जायगायो 20 टाका थाइसे थाइनै मा होनगोन एबार आं दिन्थिनोसै नोंथांमोननो स' नोंथांमोननोथ' आं खोन्थाखांखाबाय जे आङो जिमान मानसि लेंहरदो बार्थडेआवहा माने फिसा पार्टिसो नालाय आंनि क्लोज फ्रेन्ड्सल'सो फैदो आरोना बाखि आङो बिदि रावखौबो लिङाखै एकदम जाय क्लोज बिसोरखौ लिंदोंमोन आङो माखासेयाथ' फैयाखै बिजिनो ओमफ्राय सानै साथाम फैबाय बारा गिदिर बिदि सेलेब्रेशन गैयामोन बार्थडेनि जास्ट ओरैनो जोङो डिनार खालामना फैबाय बाट बेयावनो जाहैबाय आं गावखौनो मोनसे गिफ्ट होनानै लादो आं आंनि बार्थडेआवहाय रावबो गिफ्ट होआखै नालाय इदिसो होना दिसुन आंनो गिफ्ट लाबोनाङा जास्ट प्रेजेन्टल' जाफै डिनार खालामफैल' बुंदोंमोन नालाय ओमफ्राय बांसिनानो माने फैनो सोलाबाखै बिजिनि थाखाय ओमफ्राय आङो सानबाय मा आंनि बार्थडेआव रावबो गिफ्ट होनाङा आं गावखौनो गाव गिफ्ट होनानै लागोन होननानै आङो नै गावनो गावनि बार्थडेआवहाय गिफ्ट होनानै लादों आङो नै डिजाइना र'ज गल्डनि आरो ओमफ्राय दाहाय गानना दिन्थिगोन आङो ओमफ्राय नैबेखौहाय उनावहाय लावदुमा होबाय आरोना गिफ्ट ओमफ्राय फिंगार रिं बेबायदि डिजाइननि दा नेल एक्सटेनसन खालामनायबो गैया नै आं हाजोब्बाय आसुगुरखौ माबायसा नुगोन आंखौ गानबाथाय दायो असाइस नुगोन खोमा नै दायो गानना दिन्थिगोन आङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय जे आं माने आंनि बार्थडेआव गावनो गिफ्ट लानाया साबसिन लावदुमा गिफ्ट होनाया साबसिन लावदुमा गिफ्ट होनायखौ आङो आगसिथिं गानबाय ओमफ्राय आगदाथिं बे आं गावनो गाव गिफ्ट होनाया बे जाबाय लावदुमनि होनाया एसे एक्सपेन्सिभ बाट आंनियाबो एक्सपेन्सिभआनो दिसुन जोंनि थाखाय मादि होनदो अबे मोनसेखौ साबसिन मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे आं मोननैखौ मोजां मोनदों नों अबे मोनसेखौ साबसिन मोनदों गिदिरखौ साबसिन मोनदों माने आंनिखौ आरो आं होना लानायखौ नायनोसै नोंथांमोना अबे मोनसे कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरबानो जाबाय बबे मोनसेया साबसिन आं मिथिनो थाखाय एक्साइटेड होनदो दायो जोङो मोनसे जायगायावहाय थांगोन नायलांबाय थादो नोंथांमोना डिजाइना ओमफ्राय आं गावनो गिफ्ट होनाया नैबेनो आरोना नोंथांमोना कनफिउज जायैनि आं मोननैखौबो गानखाबाय आरोना बबे मोनसेनि डिजाइना साबसिन खिथाहरबानो जाबाय
नै मोनफैबाय जों दायो बबे कालारा मोजांसिन जागोनथाय साननानै मोनाखै आं ग्रीनखौ होबाथाय माने एसे थान्दा दा बायसा मोनगोन आरो ना ग्रीनखौ होबा खिन्थु न'हा रेडसो होगोन होनना बुंदोंमोन नामाथाय मिथिला बाट नायनोसै खेबसे सोंहरबावनोसै मा मोनखो बिराद बुरजाथिं दोङो नै गोजा गोथां ब्लु बा ब्लु रेड ग्रीन ब्लु ओमफ्राय नैबेयावनो हायोदां आरो मेचिन माने थिं गोलाव गुसुं जानायखौ हानानै नै गोलाव गुसुं जानाया अरेन्ज कालारबो दोङो नै अरेन्ज कालार बे अरेन्ज ओमफ्राय बे रेड मोनब्रै कालारनि दोङो मोनब्रै सि गिदिरखा ओमफ्राय गोजौनिया मा जोंबाय थायो मा बुस्थु ओमफ्राय मा बुस्थु साइडआव होयो खोमा इखो ना माथाय अबेथिंथ' अफिसालाय अफिसाव थांगासिनो जों दायो रायलायनो थाखाय बेसे मा रेटफोरा नै दायो जोङो थिंनि खोथाखौ रायलायनानैहाय डिल जाबाय आरो ना मानडे बा टुइसडेआवहा न'आवहा हरसिगोन आरो ओमफ्राय गारि भारायाबो जि बुरजाखायो न' गंसे लुनांगौबा दानि दिनाव देन्जार फैसा थांखायोलै देन्जारसो ओमफ्राय दायो जोङो सिटि सेन्टारावहाय मुभि नायनो थांदो आरो ना आरखौहाय मा होनना बुङो सानद्रि मोखांदो दाला मोखांदो ओमफ्राय मुभिया माबायदि जागोनथाय बिराद मोजां होननानै खोनादों नायनोसै तामामखा मुभियानो देन्जार हारला खालामखादो पुरा क्राउडखा आरोना अडियन्सफोरनि ओमफ्राय दायो जोङो मुभि नायखांनानै मा जानोसै आयु आं खोनाला आंनि खावलायखौ एसे होदोंमोन ओमफ्राय आंखौ सिगांनिफ्रायनो आखिनाय बैसा मोनो मालायसो आयु दायलाय मादि नुदों नोंखौ बिराद जाबाय बिराद गोबाव जाबायमोन मोनजायैया दिनैसो जानो मोनलायसिगोन बार्थडेनि उनाव बिराद गोबाव जाबायमोन जेबो मोनजायाखै दा मोनजालायसिगोन आरो ना जानोसै थिगसो दैखौ लायनांगौ जोङो पराठा जाबाय ओमफ्राय चिकेन टांग्रि जाबाय ओमफ्राय मोनसे नामा मामोनथाय चिकेन मायबा मोनसे नाम बिराद गोथावमोन आरोना मुगलनिफ्राय जादों नालाय जोङो मुगल रेस्टुरेन्टावहाय ओमफ्राय नै दायो सिटि सेन्टारावहाय माबायसा डेक'रेसन खालामनानै दोनदो नायदो ओमफ्राय दायो जोङो थांनोसै रुमावहाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन